आरो जोंनि बर' सेंग्राफोराबो दं माखासे गुबुन हारिनि सिख्लाफोर लाग्रा, बिसोरखौ बुंनांगौ मा बिसोरनि थाखाय बर' सिख्लाफोरनि आथोन आथोन नङा नामा? बर' सेंग्राफोरा जुदि गुबुन हारिनि सिख्लाफोरखौ लादोंबा बर' फोरों, गुबुन जायगायावल' नङा, जोंनि बे बिटिआरावबो दङ। हारसा हिनजाव हाबा खालामदों, नाथाय हिनजावखौ हारसाफोर माबा बर' फोरोंनो रोङा, गथ' गथायखौ बर' फोरोंनो रोङा, बिदिया बोरै जानांगौ जाखो? जोंनि बर' सिख्लाफोरखौ लादों, बिसोर गावसिनि हारिनि लेंगुवेजखौ फोरोंदों। आरो लोगोफोर, जोबोद दुखुनांथाव खौरां, रामसिं गेरला बिथाङा बे बुहुमाव गैलिया। बिथाङा मैया बेलासिनि 6 रिंगासो समाव हरखाबै बे बुहुमनिफ्राय रुंसारि जालांबाय। बिथांनि रुंसारि जानायाव जोंनि बर' हारिया गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। आरो मोनसे खौरां, बे खौराङानो जाहैबाय गले गले मोनसे बारहुंखा बायदि गले गले फैबाय थानाय। बे बारहुंखायाव एखमब्ला एखमब्ला फैयो, नाथाय सानफ्रामबो फैया आरोना। बे बारहुंखानि मुङानो जाहैबाय जोंनि बर' सिख्लाफोरा सोरजोंबा खारनाय, गुबुन हारिनि हौवाजों गोसथोनाय, बेबायदिनो गोबां माखासे जाथाय जागासिनो दङ जोंनि बर' हारिनि गेजेराव। मैयासो मोनसे भिडिअ नुदों, बे भिडिअआ गोबां भाइरेल जागासिनो दङ। आं बेखौ भिडिअ बानायनो सानदोंमोन, नाथाय आं थानो हायाखै, मानोना बेबायदि जाथाय नुबाथाय जोङो थानो हाया। बे सिख्लाया जाहैबाय बर' सिख्ला, नाथाय बे सिख्लाया गावनि मुंखौ प्रिया खातुन होननानै बुंना लादोंमोन। आसरित नङा होमबा लोगोफोर? बेनि उनाव जाथाया सोराङाव फैयो जेब्ला रायजोफोरा सेबो बा माखासे मानसिफोरा बिसोरखौ सन्देह खालामनानै हमदोंमोन जाहैबाय। आरो हमखागोन, मानोना बिसोरखौ नुनायावनो सासेखौ ट्राइबेल सिख्ला बायदि नुदों, सासेखौ गुबुन हारिनि बा माखासे मुस्लिम धोरोमनि बायदि नुदों। बेनिखायनो बिसोरखौ हमनाय जादोंमोन। बिसोरो गारिजों फैगासिनो दंमोन, कारजों थांबाय थानाय समावनो बिसोरखौ लामा ससेयाव माखासे सेंग्राफोरा बा माखासे सुबुंफोरा नुनानै हमदों आरोना। ओमफ्राय हमनायाव सेंग्राया मा बुंदों नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ। आरो सिख्लाया गावनि मुंखौ मुस्लिमनि मुं बुंदोंमोन बा गावखौ मुस्लिम होनना लादोंमोन, नाथाय उनावहाय बे जाथाया सोराङाव फैबाय। ओमफ्राय बे समाव बे भिडिअआ गोबां गोसारगासिनो दङ। बे मोनसे जोबोद दुखुनांथाव। जोंनि बर' हारिनि माखासे सिख्लाफोरा, आं गासिखौबो होनाखै दै, माखासे बर' सिख्लाफोरा जोंनि हारिखौ बदनाम खालामगासिनो दङ। जोंनि हारिखौ बोरै बदनाम खालामगोन, माबोरै बदनाम खालामगोन, बेखौनो बिथांमोना बा बिसोरखौ बिथां होनजाया। बे जोंनि बर' हारिखौ बदनाम खालामग्राखौ जों माबोरै बिथां होननो? बिसोरो मा खालामो? बिसोरो गुबुन हारिनि सेंग्राफोरजों गोमोन गोमोन, नङा होमबा? दा हमनानै ला, आं गुवाहाटियाव सोरखौबा लोगो मोन्दों बर' सिख्ला, बिसोर आंखौ बर' बायदि, आं बिसोरखौ बर' बायदि साननानै माथो नागिरबाथाय बिसोरो जेबो माथो होनाय नङा। नाथाय गुबुन हारिनि सिख्ला, गुबुन हारिनि सेंग्राफोरा बिसोरखौ माथो होयोब्लाथाय बिसोर एकदमबारे सिथाब सिथाब रायलायगोन आरोना। बे मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि हारिनि थाखाय। जोंनि बर' सेंग्रा थासेयावबो एफाग्राब मोजां मोजां बर' सेंग्राफोर दङ, अब्लाबो माखासे बर' सिख्लाफोरा मुस्लिम सेंग्रा नांगौ बिसोरनो। बिसोरनो मा बर' सेंग्राफोरनि आथोना थोआ नामा? ना बर' सेंग्राफोरनि आथोना मोजां नङा? ना बर' सेंग्राफोरा आथोन बानायनो हाया ना मा बुङो? बेथ' मोनसे लाजिनांथाव। आरो जोंनि बर' सेंग्राफोराबो दं माखासे गुबुन हारिनि सिख्लाफोर लाग्रा, बिसोरखौ बुंनांगौ मा बिसोरनि थाखाय बर' सिख्लाफोरनि आथोन आथोन नङा नामा? ना मानो लोगोफोर? बिसोर बर' सेंग्राफ्राबो माखासे सिख्लाफोरखौ लायो, मुस्लिम सिख्ला लायो, सोरबा मा होनो हारसा सिख्ला लायो। जायहा बर' सेंग्राफोरा गुबुन हारिनि सिख्ला लादों, बिसोरनि भिडिअआ सोराङाव फैया। आरो माथो बुंनो, जोंनि बर'नि माखासे सेंग्राफोरा, माहाजोन माहाजोनफोरा, गुबुन जायगायाव साख्रि मावग्राफोरा, डुबाइफोराव साख्रि मावग्राफोरा, ओइ दिल्लीफोराव साख्रि मावग्राफोरा खालि गुबुन हारिनि सिख्लाल' लायो। नाम खामायगोन, सोरबा पिएइचडि फरायनाय, सोरबा डक्टर फरायनाय, बिसोरनि बिसिफोरा बर' बांसिन नङा। साफा सानैया बर' जानो हागौ, नाथाय बांसिनानो बर' नङा बिसोरनिया। बे मोनसे जोबोद दुखुनांथाव आरो साननो गोनां बाथ्रा। बेबायदिबा हारिया मा जानांगौ? दा बिसोरो गुबुन हारिनि सिख्ला लागोन, नाथाय बिसोर बर'बो फोरोङा बिसोरखौ सिख्लाखौ, नाथाय जोंनि सिख्लाफोरा बिसोरनि रावखौ रायलायनांगोनानो। नाथाय बै गुबुन हारिनि सिख्लाया जोंनि बर' सेंग्राजों फैनानै बिसोरो बर' रायलाया, रायलायगोन, मोनफा मोननै रायलायनोबो हागौ। जेब्ला माबा जागोन, न'आवथ' थाखाया, आरो हौवाजों थाहैफागोन, रुमाव एसि रुमाव थागोन, ओमफ्राय गावसिनि लेंगुवेजखौ रायलायगोन। जोंनि बर'खौथ' बिसोर सिखायखायानो। नुदोंबो आरो जोङो गोबां नुदों, इउटुबावबो दङ बेबायदि। बेखौ जों आरो जों मेगनजों नुगासिनो दङ। आं दा बेखौनो बोरैबा मोनो आरोना, जोंनि बर' सेंग्राफ्रा जुदि गुबुन हारिनि सिख्लाफोरखौ लादोंबा बर' फोरों। गुबुन जायगायावल' नङा, जोंनि बे बिटिआरावबो दङ। हारसा हिनजाव हाबा खालामदों, नाथाय हिनजावखौ हारसाफोर माबा बर' फोरोंनो रोङा, गथ' गथायखौ बर' फोरोंनो रोङा, बिदिया बोरै जानांगौ जाखो? जोंनि बर' सिख्लाफोरखौ लादों, बिसोर गावसिनि हारिनि लेंगुवेजखौ फोरोंदों, नङा होमबा लोगोफोर? बे मोनसे जोबोद दुखुनांथाव। आं बेखौसो नुबाय। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै, जै बर' हारिनि।